जों पुलिस स्टेशनाव फैदों थानायाव मानो थांदोंमोन थानानि प्रसेसा बोरै मा जागोन आं फोरमायगौ बिनि सिगां नैबेखौसो फोरमायग्रोनो सानदों नायजोबाबा बुजिनाय नङा बनसुनि गुलुं गुजुं जागासिनो दं दायो बनसुआ थैसिगोन नामा बनसुनि गेदेर खहा बायदि खौरां बनसु आफादनि जाय टारगेट बा मट' बेथ' जोबोद मोजाङानोमोन नाथाय बेयाव थानाय माखासे सोद्रोमाफ्रा जे खालामलांदों बनसुनिबा माबानि खहा नङा बर' हारिनिनो खहा जुदि गोसोआनो गैयामोनबा मानोथो थानाय मानो दानायमोन आरो माखासे खोथा थायो आरो मोनसे खोथायाबो सैथो आं बेखौ बुंगासिनो दङ बे मा बेखौ नायग्रोजोब बर' माहारियारि फरायसा आफादखौ मैयानि समावहाय नागारनानै दानि सोलिबाय थानाय बिटिआर खुंथायनि गोहो इउपिपिएल पार्टियाव जइन जाबाय बिथांमोनखौ आङो दसे सम बिथांमोना गावसिनि बेसेन गोसा समखौ जाथिनि थाखाय बावसोमनायनि थाखाय आं बिथांमोनखौ गोसो गुवारै आंनि अननाय आरो हामलायनायखौ बावहरनाय थागोरो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै आरो नैथियावहाय जाय बिथांमोना जातिखौ सिबिनो एबा जातिनि खैफोद जातिनि अलखदावहाय गसंनो थाखाय गावसोरखौनो बावसोमदोंमोन जाय समावहाय जों मिथिगौ दे दिनैनि जि मोनसे थासारि बर'नि बे थासारिया जोंनि बर'फोरनि राजनितिक अधिकार खुंथायखौ जे जों गोमानायखौ नुदोंमोन आरो दिनै जे समावहाय दिनै बर'फ्रा जे मोनसे फिसा बिटिसि खुंथाय जे गावनि निजे खुंथाय सेल्फ रुल बिनि गोहो आरो बोलोखौ दिनै स्टेटआ लांफिननायखौ जों नुनो मोनदोंमोन आरो जाय समावहाय दानि माने जि जोंहा बिटिसिआ मोनसे थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेड साख्रि होनायनि जि मोनसे मोनथाय दंमोन बेबो दिनै बोसोरब्रैनि गेजेराव दिनै मोनसेबो जाफुंसारनायखौ नुवाखैमोन जाय समाव बिथांमोना जि स्टेन्ड जानानै जातिनि थाखाय एबा जोंनि फैबाय थानाय इयुन जोलै आरो जोलैसाफोरनि थाखाय स्टेन्ड जानानै खामानि मावलांनांगौमोन जातिनि इयुनखौ बिथांमोना दिनै बासायनांगौमोन बे समाव बिथांमोना दिनै मेंनानै एबा दिनै जेननानै एबा दिनै बिथांमोना दिनै गावसोरखौनो सारेन्डार खालामहैनाय एबा गावसोरखौनो गुबुननो दिनै गथायनानै हैनायखौ जों दिनै दुखु मोनदों आरो बेवहाय जोंल' नङा जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादनि जि मोनसे थांखि जि मोनसे प्रिन्सिपल्स एन्ड आइडियल'जि सान्थौ आरो सानस्रिया गासिबो बर' हारिखौ दिनैहाय बिथांमोननि जि लुबैनाय बिथांमोननि जि आद्रा थानाय सिमां आलादा रायजो सोरजिनाय बेखौ जाफुंसार होनायनि जि मोनसे जोङो जे बिथांमोना जे सिमां सुजुदों बेखौबो बिथांमोना दिनै असनमान एबा बिथांमोना बेखौबो दिनै माने नंखाय एबा फोथाय खेबस' खालामनानै थांनायखौ जों नुनो मोनदों दा दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा नंगौ दे जों गिबि स्टार्टिंनिफ्रायनो जोंनो दिनै लाथिख'निफ्राय जोंनो आफादखौ दानानै जोंनो दिनै खस्थ'नि गेजेरजों जाय समावहाय जोंहा दिनै माने बर'फ्रा थाखा फैसा थाइसेबो गैलिया सोरबा बिजनेसमेनफ्राबो दिनै बिजनेस मावनायनि खाबुखौ मोनलिया दिनै सोरबा बिल मोननांगौ जोंनि बर' बिजनेसमेनफ्राबो दिनै बिटिसिनिफ्राय बिल मोनलिया सोरबा दिनै साख्रि आवला बिथांमोनाबो दिनै थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेड साख्रि मावनायफ्राबो नांगौखिनि दिनै बेथन मोनलिया दिनैहाय माने पार्सनेल माखासे जेंनाबो थानो हागौ माखासे पार्सनेल सेल्फ इन्टारेस्टबो थानो हागौ दा गतिके गासैबो बेफोरबायदि इस्युनि थाखाय बिथांमोना दि नंगौ मोनसे थांखि लानानै बर' माहारियारि फरायसा आफादखौ दिनै मजबुरै खामानि मावदोंमोनब्लाबो बिथांमोना बैफोरबायदि मोनसे जाथिनि जि मोनसे सिमां सुजुनायाव जि मोनसे लामा हान्थिनायाव बिथांमोना दिनै जों जेननायखौ नुनो मोनदों एबा बिथांमोना माने जाय खस्थ'खौ बिथांमोना गारनानै बिथांमोना दोरोदनानै थांनायखौ जों नुनो मोनदों नाथाय दिनै बिथांमोना थाङोब्लाबो जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा जातिनि थाखाय मावलांबाय थागोन बनसुनि प्रिन्सिपल्स एन्ड आइडियल'जिसखौ जों होसोबाय थागोन आरो बेयावहाय जे सोरबा साफा सानै नेताफ्रा सासे सानै नेता दैदेनगिरिफ्रा जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादाव थांगोन फैगोन नाथाय बर' माहारियारि फरायसा आफादनि जे सान्थौ आरो सानस्रि जे थांखि जे बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ जों जाफुंसार होनायनि जे थांखि बे मालाबाबो जोबनो थांनाय नङा जोंसो दिनै दं जोंसो गाबोन गैया
नाथाय जोंनि फैबाय थानाय फंबाय बिनानावमोनहा एबा बर' हारिनि जे जोंनि लाइमोनफ्रा दिनै बेखौ दैदेननानै जोंनि थांखियाव बर' माहारियारि फरायसा आफादनि देरसिन सिमां जे आलादा रायजो सोरजिनायखौ मोगथां महर होनो थांगोन। दा जोंहा दिनै नैबे प्रेस मिटनि गेजेरजों जोंनि साथाम दैदेनगिरि जाय बिथांमोनहा बर' माहारियारि फरायसा आफादखौ जोंजों सावराया लाब्लानो एबा जोंनो दिनै रिजाइनेसन लेटार होआलाब्लानो जे बिथांमोना मोनसे राजनितिक हान्जायाव थांबाय। दा जोंहा बनसोनि बर' माहारियारि फरायसा आफादनि आयेन बादे बिथांमोनखौ मानगोनां सेन्ट्रेल बनसोनि गाहाय नेहाथारि डक्टर निजोमगोरा ब्रह्मजों लोगोसे भाइस प्रेसिडेन्ट सन्जय नार्जारिजों लोगोसे उदालगुरि जिल्ला बर' माहारि फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि राजेश बिथांमोनखौ जों फर्मेलि नैबे प्रेस मिटनि गेजेरजों जे बिथांमोनखौ जोङो बनसुनिफ्राय एक्सपालसन खालामबाय एबा बिथांमोनखौ बनसुनिफ्राय बिथांमोना दि बनाफाइड सासे माने मेम्बार नंला बेखौ जों डिक्लेयार खालामनाय जाबाय। नोंथांमोना मिथिगौना माखासे आफादा मानगोनां प्रमद बर' सार जेनोब्ला बायसान्स जेनोब्ला फिन बड'लेण्ड दाबिफिननो हागौ बेखौ सैथो बायदि नुहुरो। फिन ओंखारफिननो हागौ वी वान बड'लेण्ड होननानै। नङाबा रायजोनि एप्रिसिएसन रायजोनि सापर्टखौ बोरै मोननो। खायफा खायफा गासैखौबो बुङाखै आं, खायफा खायफा मानसिया उल्लु बानायगासिनो दं रायजोखौ इमसनेलि। माबा मोनसे जेबोथ' माबानो हाला, उनावहाय जेबो जाथाराबा रायजोनि सापर्ट बोरै मोनफिन बेखौ नागिरो बेबायदि। थ' जिखुनुआनो जाया दहाय मा खामानिनि थाखाय थांदोंमोन बोरै ससेबाबो खिथानोसै आं। जों पुलिस स्टेसनाव फैदों माखासे खामानि, बिराद गरम, ओमफ्राय दिनैहाय गोबां अफिसारफ्रानो गैया, महरम ना मा बांगालफोरनि, ओमफ्राय बेखायनो रायलायबाय। ओमफ्राय जाय फेक्टिनि बिदा काजिन बिथाङाबो एसपि जोंनो माने डिउटिया एसपि सारजोंबो रायज्लायनानै मानानै दा जि कमप्लेन दङ मायोबा लिरना होनांगौ आरो ना। दिनै बन्द'खाय अफिसार इनचार्ज ओमफ्राय आइसि रावबो गैया दायो, डिउटियाव थांजोबदों। बेखायनो जि हायो बिथांजोंबो बिराद माने बांद्राय माबा होयोब्ला माबाबाय थायो, टर्चार मोनबाय। देहायाबो दा बिदिनो ना, बुंजायोबा थानो हाया खायफा हिनजावफ्रा, आरो वाइफ हिसाबै आंबो सापर्ट होनांगोन। थ' दिनै रायलायबाय, गाबोन फैफिननोसै बे आरोना। बै लामा जों फैनाया दहाय ओरै बेजों फैबाय जोङो।